लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद मोजां जागोन नायनो जोबोद मोजां जागोन बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बे भिडिअआनो जादों काहानिसो बेखायनो जोबजासिम मोजाङै फरायनानै नायलांबानो जाबाय फरायनानै नायब्लासो अब्लासो हमनो हागोन लासै लासै नायलांबासो बे काहानिखौ मोजाङै बुजिनो हागोन लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैनो हायो फैदो बिदिब्ला जोंहा भिडिअखौ मोजाङै जागायदिनि